Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाबाय आरोना दिनैहाय मोनसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना आं माने डिमापुर थांदोंमोन ना स' नोंथांमोननो आङो मा लाना फैखो आं नोंथांमोननो देखायनो होननानै आङो बे भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना फार्स्टनि भिडिअआवहाय आं माने देखायाखैमोन आरोना शपिं खालामनायखौ माने भिडिअ लाबाय थानो हायामोन नालाय बिथिं नायनोसो ना भिडिअ लानोसो बेबायदि जानायमोन बेखायनो आं नोंथांमोननो जेबो देखायनो हायाखै आरोना जि लाबोदों आं नै स्पर्टिंखौ लाना फैदों आरोना बेलेग कालारिं दं लाना फैदों ओमफ्राय नैबे आखाइ गोलाव गस्ला ब्लाउसबो गानजायो आरोना बियो ओमफ्राय नैबेयावहाय लंपेन्ट दङ कालारिं दङ बेलेग कालार दङ ओमफ्राय आं ओइथिंबो आलायदों नै गस्ला लाना फैदों आरोना नैबे कालार मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे ओमफ्राय नैबेबायदि कालार बेलेग लाना फैदों आरोना आं देखायगासिनो नोंथांमोननो ओमफ्राय नैबिथिं बे साथाखिनिखौ लाना फैदों ओमफ्राय नैबेयावहाय गाले दङ आरोना गाले कालारिं सिम्पोल गाले लाना फैदों बेखौहाय ओमफ्राय लोगोसे नैबेयावहाय माला खिरा बेफोरबायदि डिमापुरनिफ्राय बेफोरखौ लाना फैदों आरोना आसान गेरेन्टि कालार खारि आरोना बियो ओमफ्राय नैथिं माला ओमफ्राय बियो लाभनि आरोना ओमफ्राय बियो जाहैबाय क्रुसनि आरोना नैयो क्रुस माला ओमफ्राय नैबेखिनिया सिम्पोल चेन आन्था आरोना ओमफ्राय नैथिं आङो बेफोरखौ लाना फैदों आरोना बेलेग भेराइटिसनि ओमफ्राय नैबेयाव दङ ओमफ्राय नैबिथिं दङ आरोना बेफोरखौ थ' बेफोरखौनो लाना फैदों आरोना आं बेखिनिखौ लोगोसे थ' नैबेयो गस्लाया बेबिसफोरनि आरोना नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे ओमफ्राय मोनसे डिजाइना ओमफ्राय नैबे मोनसे आरोना जा किउट आरोना लोगोसे नै लाना फैदों आरोना ओमफ्राय नैबेखौहाय ओमफ्राय नै थिं दङ बेफोरखौ लाना फैदों आरोना ओमफ्राय नैबे लंपेन्ट ओमफ्राय नै बेफोर गस्ला ओमफ्राय बेफोर लंपेन्टखौ दङ पिटुगुड ओमफ्राय थिं स्पर्टिं ओमफ्राय नैथिं स्पर्टिंआ बेफोरनो आरोना ओमफ्रायथ' इथिं पाटनि दख'ना दङ ओमफ्राय इथिं बिदन सोंनाय दङ इथिं प्लेन्ट ओमफ्राय साथायाबो नै बेबिसफोरनिबो ओमफ्राय जा किउट खारना डिमापुरनि मिज'फोर नागालेण्डफोरनिया जेरैहाय लायो बेबायदि बेफोर साथायाबो इथिंबो बेबिसफोरनि गानजाबाय बेयावहाय ओमफ्राय इथिं दख'ना गानजाना बेनो आंनि दखान सिंनिफ्राय बेफोरबायदि आरोना फसायनानै जिरायगासिनो आङो दायो जे लाना हायबाय आं नोंथांमोननो आङो शेयार खालामबाय बारा एसां माने माल लाना फैयाखै आरोना एसेल' माल लाना फैदो ओरैबायदि माने दाममोन आरोना बुस्थुफोरानो माने ओरैबायदि दाम आरोना बायनो हाखाया ओमफ्राय जों दाम होना बायना लाना फैगोन जोंथ' बायना लाना फैगोन खिन्थु बायदि कास्टमारफोरा बायानोबा जना थागोन ना मालफोरा बेखायनो आं एसां माने माबा लाना फैयाखै आरोना एसेल' लाना फैदों एसे खमनिखौ दा गुवाहाटि थांबावगोन माला थांनाय जायो बेयावबो माल लाना फैगोन आरोना आङो थ' बेसाङानोमोन आं मा लाना फैदों नोंथांमोन आङो शेयार खालामबाय दायो आङो माने दखानाव दङ आरोना जि फाननो जिरायगासिनो दङ माथो बरनो मोनाबायबो एसे नोंथांमोना जे हायो आं शेयार खालामबाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौहाय जायफोरा नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बिदिनो आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरोना नायनानैल' थानांला बिदिनो गोदान भिडिअ मा हायो नोंथांमोननि गेजेराव लाना फैनो आं नाजागासिनो दङ थ' दायो आरो बेफोरनोसै फाननानै जानाय आरो माथो खालामनो आरोना थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय बाय